Everyone, खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय दिनै बानि भिडिअआव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाहरनाय थाबाय आरोना दिनै बानि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांलाय थ'दो बिदिब्ला दिनै भिडिअखौ जागायलांदिनि थ'दो नायलांबाय था सनाफोर Nolino ang kanya lettuce bila. सनाफोरनो आं रेडि खालामनानै लाजोब्बाय आरोना अमा दरनै लाबाय गिदिर गिदिरनो सनाफोर माबायदि नुगो कमेन्टआव खोन्थाहरदो दे नै आंनि अमा बेदर एवनाया नै कालार जाहांबाय आंना एसे सनाफोरनै मोनहां जाबाय आरोना मोनबाय सनाफोरनै आंना अमा बेदरा एबार दुन्दिया होनसै आरोना सनाफोर नै दिनैनि ब्लगखौ अमा बेदर आलु एवनानैनो जुरिजेनबाय आरोना नै अमा बेदरा दिनै फिसा फिसा हाफ्लेयाखै गिदिर गिदिरैनो बेखौ भाजायैनो जागोन आरोना दैबो होआ माबो होआ बेहाय आङो अर फिसा होनानैनो फोमोनगोन आरोना बेबायदि जानो लुबैदों ओंखाम गुदुं गुदुंजों अमा फ्राम फ्राम एवनाय नायलांबाय दा सनाफोर दिनैनि भिडिअखौबो अननानै जोबजासिम आङो एवदों नै अमाखौ दा एवगासिनो जेबो होआखै आरोना दाबो आलुजों ओरैनो अमाखौल' हरनानै एवगासिनो नै कालार जाहांबाय आंना एसे सनाफोरनै मोनहां जाबाय आरोना बिदि फ्राम फ्राम एवनानै जानो लुबैदों आरोना आङो बिरादनो ओंखायनो नै अर फिसा होनानै एवगासिनो दं आङो सनाया गेलेगासिनो खुंख्रुं खांख्रांथार रा मोनबाय सनाफोरनै आंना अमा बेदरा एबार दुन्दिया होनसै आरोना दिनै जेबो ओंख्रि सङा आरोना बिदि भाजायैनो जागोन एबार बेखौ मोनखांबा अमा सावबावगोन आरोना आङो एबार दुन्दिया होनसै आं बाव दुन्दिया होबायनो सनाफोर माबायदि नुगो कमेन्टआव खोन्थाहरदो दे नै आंनि अमा बेदर एवनाया नै बरिया नुगोना नुवाखै सनाफोर खोन्थाहर दे कमेन्टआव टेस्टि जानो लुबैथारबाय आरोना नै नै अर जरायखाबाय आरोना आं अमा बेदर सावनाय जानो आंना फिसाजों ओंखायनो एबार अमा बेदर सावनोसै आरोना नै अरा जोंबाय एबार अमा बेदर सावफैनोसै अमा सावनोसै नै सनाफोरनै अमा सावनाय अराबो नै ओरैबायदि बरिया जोंखाबाय फिसाजोआ बिराद गोबावसै आरोना अमा सावनाय जानो होननानै ओमफ्राय आं समायानो मिलायाखैमोन सावनानै होनो ओंखायनो दिनै सानडेबो दिनै रबिबारबो स्कुल गैया नालाय ओंखायनो सावनानै जाहोनसै गुदुंनो अमानि मेजेमा नालाय माबादों अरा ब्ला जोंथारदों अमानि मेजेम गनायखाय संखांजोब्बाय सनाफोर आङो बेदरखौबो अमा बेदरखौबो संखांबाय अमा सावनायखौबो सावखांबाय ओमफ्राय फिसाजोनोबो जाहोखांबाय आरोना एबार आं जानोसै आंहाबो उखैथारबाय जानोसैलाय सनाफोर अननानै नायलां जानायखौबो जोबजासिम फिसाजोखौबो जाहोखांबाय आरोना आङो सनाफोरनो आं रेडि खालामनानै लाजोब्बाय आरोना अमा दरनै लाबाय गिदिर गिदिरनो आलु दरनै लाबाय ओरै अमा सावनाय ओरै माबा दुन्दिया एसे सामब्राम गुफुर बानलु ओमफ्राय नै सामब्राम बिलाइ ओमफ्राय लेटुस बिलाइ लाबाय आरोना गोथाव जानोसैलाय सनाफोरनै लालायबाय थोरसि बुंजासे सनाफोर बाथोनखौ सिफ्लेग्रोना लानोसै आरोना सनाफोर जायफ्रा नायनो मोजां मोनो डेलि ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायदोलाय आरोना सनाफोर अमा बेदरनि भिडिअ लाबोबाय था होनखायो नालाय आंना साबस्क्राइबार आगैमोनहा ओंखायनो लाबोलायबाय जासुलिया अमा जासुलिया एबार बानलुखौ सिफ्लेग्रोना लानोसै आरोना गोथाव जानोसै थोरसियानो जायगा थोलायलायला नै बानलुखौ बाथोनखौ सिफ्लेना लागोन र' दुन्दिया बाथोन गोरानसो आरोना ओंख्रि बिदै गैया आङो बिदिजोंनो बिराद खहाबो गोथाव मोनथारो बिदिजोंनो बाथोनजोंनो
मोदोमफुंलायलायबाय बानलु सिफ्लेनाया जानोसै गोथावनो ओंखाम सिथुम सिथुम दुन्दियाजों सामब्राम बिलाइजों बिराद गिदिर गिदिर आरोना दिनैना फिसआ बिराद गिदिर गिदिर मथा मथा अमा बेदर बरिया सनाफोर ओरैबायदि टेस्टि जादोंना न'निनो आं गायनाय लेटुस बिलाइ आलु बानलु अमा सावनाय जाखांबाय सनाफोर आखाइखौ सुनानै लागोनसै गोदोनासो जाथारबाय आरोना ओरैबायदि टेस्टि जादोंमोन आखाइ सुनानै लागोन आङो आखाइखौ सुनानै ओंखाम जाखांबाय नालाय गय जानोसै सनाफोर गय गोरलै बिराद गोथाव जाबाय आं ओंखामखौ गोदोनासे गय गोथाव जानानै होनसै जायफ्रा आंनि भिडिअखौ डेलि ब्लग भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोना सनाफोर दसेबाबो टाइम होनानै नायदोलाय दिनै भिडिअखौ आं बावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय आरो मोजां मोनदोंबा मोजां कमेन्ट खालामदो आरोना सनाफोर दोनथ'नोसै आं भिडिअ